बड'लेण्ड बुब्लिनि रायजो राजाफोरखौ खुलुमनाय जासिग्रोबाय। दिनैनि बे हाबाफारियाव आं बाहागो लाफैनाय थांखियानो जाबाय जे बर' कसारि जि दाख्लै जि बिल पास जाबाय बेनि जि हाबाफारि लादो UPPA जे रायजो राजाफोरनिफ्राय थोंजोङै जों फंनैसो बाथ्रा सोङैनि दाख्लै जि बिला पास जाबाय बर' कसारि जि जुन्थु बिल बेयो पास जाबाय माबोरै मोनदों? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम खुलुमनाय जासिहरबाय, बरायनाय जासिहरबाय। जोङो सोरां हान्जा हिसाबै जोङो बेहाय दिनै जिथु BKWSC नि बिला पास जादों दिनै सदनाव, बेखौ लानानै जों गोजोननाय मोनदों गगामुग हिसाबै। आरो बेहाय गोबां रायजो राजाफ्रा नुजाफैदों UPPA नि दैदेननायाव। दिनैहाय अमा मानै जाहोनाय हाबाफारि लादों आरो जों रंजा खुसियै जों जाफैदों आरो गोसोखौ मोजां मोनदों आरो जों रंजानाय मोनदों। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि थाखाय दा बेखौनो दा जोंनि जिथु BKWSC नि बिल पास जानायाव जोंबो गोजोननाय मोनदों बर' हिसाबै। खारन जोंथ' ओरैबाबो BTR हाबखाला नालाय, बेखौनो दा जोंनि बा जिथु BTR नि बाहेरायाव थानायनि जानानै जोङो गोजोननाय मोनदों, बेखौनो खुलुमनाय थाबाय आरो। दा जों मादैमोननिफ्रायबो फंनैसो बाथ्रा जों मिथिना लानि। मादैमोना माबोरै मोनदों दाख्लै जे मोजां मोनदों, बिदिनो रंजा बाजा थानांगौ। दा माने एसे माबादो आरो जोंजों लोगोसे दंबावो आदामोननिफ्रायबो फंनैसो खोथा मिथिना लानि जे नोंथांमोना आदामोना माबोरै मोनखो दा? आरो माने जोंनाथ' दिनै BKWSC नि बिल पास जानायनि थाखाय जोंथ' बिराद रंजानाय फोरबो फालिदों जोंनि जायगायाव। दा जोंनि गगामुग एरिया धेमाजि सेराव सोरां हान्जानि जिथु जों मावथि हिसाबै जों सोरां हान्जानि मेन मानसि हिसाबै जों बयबो बाहागो होफैदों बेहाय रायजोफोर रंजानायाव। जोंनि बे सोद्रोमा फोरबो दङ, सोरबा बमा फुथायगासिनो, सोरबा रायजोफ्रा ओंखाम जाफैगासिनो। जोंनाथ' बयबो रंजानाय फोरबो जों फालिगासिनो। जोंनिनो लेङाइ नेहाथारि दङ सासे, लेङाइ नेहाथारिखौ जों फंनैसो जोंनि सोरां हान्जानिफ्राय बे BKWSC आव जिथु बिल पास जादों, बे बिल पासाव जे जोंनि आउट अफ BTC एरियायाव जिथु BTC बा BTR खौ गारनानै बेसेबां बर'फोर दं, बे बर'फोरनि बिथोराव जों जिथु डेभेलपमेन्ट नांगौ, बे डेभेलपमेन्टआव जों ओरैबायदि खामानि मावगोन, माबायदि एनि डिपार्टमेन्ट एनि डेभेलपमेन्ट एरियायाव माबायदि खामानि मावगोन, बेफोर खामानि मावनायनि थाखाय जों मा थांखि लागोन, बेफोर थांखि लानायनि थाखाय जों ओरैबायदि प्लानिं खालामगोन, बेफोरखौ जों गासैबो बर' कसारि काउन्सिल बा BTR नि एरियायाव बायहेरायाव थानाय मानसिफोरनि गासैबो बेसेबां सोलोंथाइ मानसि बा साहित्यनि मानसि, एबसुनि मानसि बा बेसेबां बुद्धिजिबि मानसि, बेफोरखौ जों बयबो ज' जिरायलायनानै मा प्लानिं नांगौ, मा नांगौ, बेफोरखौ जों मोजां डिसाइड खालामनानैसो बे काउन्सिलखौ जों सालायगोन, जों बयबो आखायाव लागोन होननानै बयबो ज' रंजालायदों आरो दिनैनि दिनाव।